हेलो लोगोफोर जोंना अखा बोथोरनि बेरायनो जालायबाय लोगोफोर जोंना एसे खामानि दंमोन तामुलपुराव बेयावनो थांनो ओंखारदों जोङो नै लामायाव थानानै ओमफ्राय जों गारि नेगासिनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम जोंना निला गारियाबो मोनफैबाय लोगोफोर जोङो चार्जार गारिजोंनो थांगोन आरो ओमफ्राय जों काटिं क्लास लादोंमोन ना ओमफ्राय बिनिनो मिटिं दंमोन ओमफ्राय जोङो काटिं लानायाव गंसे गासिनिबो मेचिन होदों आरो लोगोफोर ओमफ्राय जों बेखौनो लायनो थांदोंमोन ओमफ्राय मोनफैबाय ओमफ्राय मिटिं सिटिं जाबायमोन ओमफ्राय प्रमद सारमोनबो फैदोंमोन भिडिअ लानाय जायासै ओमफ्राय आं बिराद गोजोननाय मोन्दों लोगोफोर मेचिन मोननानै ओमफ्राय निला बेनो आरो आं मानसिना मोजांना हामा गानो नायदोंमोन आं खनसे लोगोफोर बेनोमोन दिनैनि भिडिअआ ओमफ्राय नै गावबा गाव रानना होगासिनो लोगोफोर स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय लोगोफोर